लोगोफोर नोंथांमोननाव आरोबाव मोनसे बाथ्रा बुंनो लाबाय दिनैनि भिडिअफोरा बांसिन बर' जातिजों लोब्बा थानाय जागोन लोगोफोर स' मैया 8 जानुवारि 2025 मायथाइखालि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा लोगो नांनानै माखासे इन्टेलेक्चुएल गोरों गोरा वेल विशारफोरजों सावरायनानै बै धरना खालामनाय जादों आरो बै धरनायाव माखासे बाथ्रा बिथांमोना बुंदों मिडियानि सिगाङाव बिनि मादाव NDFB नि बाथ्रा सोंनायाव दिपेन बर' बिथाङा मोनसे इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुंदों स' बे बाथ्राया मा बेखौ आं नोंथांमोननो खोनासंगोन जानांगौ गोमा खोनाबाय नाथाय माखासेया जानांगौ खोनायाखै स' बेवहाय बिथाङा मोननैसो इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुंदों सम फैयोब्ला जाबायदि जों दिनै कुदिसारदों बर' भाषाखौ लानानै मिडियामखौ लानानै बर'नि माखासे सोलोंथायारि इस्युखौ लानानै स' NDFB फोरनि बेलायावबो बेबायदि जों खालामगोन नाथाय जों नेथ'नांगौ आबेगजों गोसोनि साननायजों गोसोआव जि सानदों दुखु जादों अब्लानो बुंबानो जागोन बे नङा बिनि मोनसे थासारि थायो सम थायो बेबायदि बिथाङा माबा मोनसे इंगित होनो नाजादों बोथोरा माखौ थिनदों समा मा थिनदों बेखौ थासारिया माबायदि थासारिया मा थिनदों जोंखौ माबायदि थानो थिनदों आरोबाव मोनसे इम्पोर्टेन्ट बाथ्रा बिथाङा बुंदों बे बाथ्राया जाहैबाय मा NDFB नि जेसेबां जेंना जेसेबां समस्या बै समस्याफोरखौ जों जुदि सल्भ खालामनो गोनांबा NDFB नि मोनब्रै फेक्सन दं बेखौ मिथिखागौ UBPO दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे दा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आरो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन जि दादों बै गासैबो ज' जानानै मा खालामनांगोन सावरायनांगोन गाव गाव आदा बुगाव बेबायदिबा जानाय नङा आरो माने बयबो गावबा गाव दिल्लीयाव थाङो लोगो हमनो गुबुन गुबुन टीम थांनानै रायलायनानै फैयो आरो बयबो निजा निजा धरना होयो बेबादिजों जेबो जाया आबेगजों जेबो जाया आबेग दिन्थिनानै जेबो मुलाम्फा गैया बेखौ बुंनो नाजादों आरो बिथाङा स' बिथांनि बुंनायनि इंगितआ जाहैबाय मा जों खौसे जानांगोन जों जुदि खौसे जानो हायोबा जाबायदि बर' मिडियामनि बेलायाव बर' मिडियामजों रिलेटेड इस्युसफोरनि बाथ्राखौ जाबायदि दिनै लोगो नांनानै धरना होदों खौसे जानानै माखासे सावरायनानै मिटिं दावथिं खालामनानै जे मोनसे खौसेथि जानानैसो बे धरना खालामनाय जादों बिथांनि बुंनाय स' NDFB फोरनि बेलायावबो बेबायदि जों खालामनांगोन हारसिंजों जेबो जाया आबेग अनुभूति दिन्थिनानैल' जेबो जाया बेखौ बुंनो नाजादों नंगौबो बे बाथ्राया स' जों दिनै नुनो मोन्दों आफादखौ दाबाय थायो नाथाय बे आफादजों माने जइन गैया आरो रोदाजों रोदा जइन गैया बेबायदि आरो बाथ्राया माने गोरोबलाया आरो खौसेथि गैया बेनिखायनो जों जानांगोन खौसेथि बेखौनो बिथाङा फोरमायनो नाजादों स' दिनैनि थासारियाव एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आरो मोनब्रै फेक्सन NDFB नि गासैखौबो आं बुंगोन ज' जा सावरायनांगौ सावरायनानै मोनसे टारगेटआव दंफैयो नोंथाङा जि मावा मानो गुबुन गुबुन पार्टि जानानै जि मावा मानो टारगेटआथ' मोनसेल'ना बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय स' गासैनिबो लिडार बिथांमोना स' बिथांमोननि टारगेटआ जुदि अबजेक्टिभआ जुदि मोनसेयानोबा माखासे आफाद दानानै बेबायदि गुलाय गुजाय खालामना मा लाब फेक्सना मोनब्रैबाबो ज' रायलायनांगोन गासैबो ज' रायलायनांगोन अब्लासो माबा मोनसे सल्युसन फैगोन बेखौनो बिथाङा बुंनो नाजादों गोबां मानसियानो आबेगजों गोबां बाथ्रा बुङो स' ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जेरै जों बायदिसिना खोथा होनो नङा होमबा बेफोरजों जेबो जाया आरो माने जोंनि हारियाव जेसेबां जोंनि हारिनि थाखाय खामानि मावग्रा दङ बिसोरो सावरायनानै बेखौ टारगेटखौ लानांगोन थांखिखौ लानांगोन बे थांखिखौ जों होसोनांगोन नङाबाथ' बे जाफुंखाया बेखौ नोंथाङाबो बुजियो आंबो बुजियो बयबो बुजियो बिदिब्ला लोगोफोर बिथांनि बुंनो नागिरनायनि जि मेन उद्देश्य बेनोमोन जों आबेगजोंल' खारबा जानाय नंला जों नेनांगोन जि रिहेबिलिटेसन बे लास्ट फेजआव दं होनना बुंदों आरो बिसोरखौ उदां खालामनायनि जि प्रसेस बेयो कन्टिनिउसलि सोलिबायदों सावरायना सोलिबायदों माखासे बिथांमोना सावरायबाय दंमोनबाबो फोथाया नालाय माने रिजाल्टखौ जोबोद थाब लुगैयो आरो BTR गोजोनखौ थाबादि बे खामानिया थाब जानांगौमोन नाथाय लोगोफोर नोंथाङा जि लुबैयो अरायबो बेनो जागोन बेबो नङा माब्लाबा नोंथाङा बहुत आसा खालामदोंमोन नाथाय आसा खालामनाय बायदि फिथाइ मोनाखै BTR गोजोन गोरोबथा बायदि रन्जन दैमारि बिथाङा उदां जानांगौमोन बेनोथ' बयनिबो सिमांमोन बेनोथ' बयनिबो फोथायनायमोन नाथाय अरायबो नोंथाङा फोथायनाय बायदि जाया लोगोफोर आरो बै फोथायनाय बायदि जायाबा नोंथांनि प्लेनिं नोंथांनि साननाय बेखौ डिफरेन्ट स्टाइलाव सोलायनोबो नांनो हायो बा दरकार बा नेनोबो गोनां जानो हायो लोगोफोर स' बेनो जादों जोंनि गेजेराव बिनिखायनो जों प्रसेसखौ लानांगोन सिचुएसन नायनानै थासारि नायनानै जों हायोबा होस्रिख्रावनांगोन नाथाय बे होस्रिख्रावनाया प्लेनिं थानांगोन माखासे टारगेट थानांगोन माखासे बुस्थुखौ थिक थाक खालामना लानानै जों बयबो खौसे जानानै मा खालामनांगोन होस्रिख्रावनांगोन दिनैनि थासारियाव बे सिचुएसना थारैनो फैबाय बे थासारिया थारैनो फैबाय जे गासैबो जेसेबां आफाद दं NDFB नि आरो फेक्सन गासैबो दुलाराय बर' फरायसा आफाद
आरो इउबिपिअ आरो बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन जेसेबां आफाद दं गासैबो लोगो नांनानै जोङो धरनाबो खालामनो गोनांथि जानो हायो बेबायदि मोनसे थासारि फैबाय लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बुजिनाया मोजां दिनैनि थासारियाव जों आबेगखौ नागारनानै जोङो दिमागजों खामानि मावनायनि सम जाबाय लोगोफोर जोंनि आफादफोरा फिन खौसे जानायनि समा सफैथारबाय लोगोफोर जों जाबायदि मोनसे समाव बेबायदि होसिख्राव धरना होयो नाङै लानानै फैदों माखासे बिथिंखौ दाबो जोंनि बर' हारिया खौसे जानो बेबायदि नाङोबा जों दाबो मोनगोन जोंनि हारिया इसे कुल जानायखाय माने इसे गुरुत्तखौ खम नुदों आरो नाथाय बे ओंथिया बे नङा जे जों थान्दा जाबाय नाथाय जोङो दाबो गोख्रों जानो हागोन गोख्रों जानायनि थासारियाव दङ जों समनि फाखनाव बायदिसिना गोरोन्थि मावनानै गावस्रा जादों आफादफोरखौ दालाबायबाय थादों गोदाव सोरावनो बेफोर फिन ज' जानांगौ आरो नङाबा खिन्थु जानाय नङा बाथ्राया आरो थासारिजों समजों बे जागोन माने जोंखौ टेस्टिं नायबाय थादों जों बेखौ बुजिनाया मोजांसै आरो बिदिब्ला नोंथाङा खोनासंनानै लादो बिथाङा मा इंगित होनो नाजादों बिथाङा इंगितसो होदों नोंथांमोना बे इंगितखौ बुजिनाया मोजां ओरैहाय इलेक्सन फैगासिनो थादों 2025 आरो 2026 स' मोननै स्कप दं जोंनि आखायाव आरो बे मोननै स्कपखौ जों आजावनो गोनांबा जों दानिफ्रायनो प्रिपेयार जानांगोन नांलाय खमलायजों नङा गावबा गाव आदाब गावजों नङा गावबा गाव दिल्लीयाव लोगो हमनायजों नङा लोगोफोर गावबा गाव धरना होनायजोंबो नङा लोगोफोर ज' जानानै खौसे जानानै अब्लासो साक्सेस जानाया रोखा जागोन कारण मोननै स्कप दं बिनि उनावबो एमपि इलेक्सननि मोनसे स्कप फैगोन लोगोफोर लासैनो अब्ला साननानै नायदो बेखिनि मोननैसो बोसोराव बहुत स्कप दं जोंहा पलिटिक्स गेलेनानै जोङो बिथांमोनखौ उदां खालामनो निश्चय हागोन गासिबो इस्युआनो जेनमिन सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तियै खोथाफोरखौ बुंबा जाया बारग' एनडिबि जिखिनि जोंहा मोनब्रै एनडिबिनि गौथुम दङ बियो एकर्ड जानायनि उनाव सान्थि परिबेश फैनायनि उनाव एक्स एनडिबि बिथांमोना फराम आरो वेलफेयार एस'सिएसन दानानै लादों आरो बिनि उनाव एनडिबिनि इस्युफोरखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय खामानिफ्रा सोलिगासिनो केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसन मोनजोबनांगौ मार्टियार परियाला फैसा मोननांगौ जेलाव थानाय एनडिबि बिथांमोना लांदां अख्राङाव फैनांगौ बिनि थाखाय जों ज' ज'यै खामानि मावदों एबसु इउबिपिअ एनडिबिनि मोनब्रै आफाद दा बेखायनो जेला सम जागोन जेला थासारिया बेबायदि परिबेश फैगोन आरो जों सरकारजों रायलायबाय थानाया कन्टिनिउ सोलिगासिनो रिहेबिलिटेसना लास्ट पेजआव दङ केस उइथड्रआ दा कन्टिनिउआस मोनसे भेरिफिकेसन आरो बिनि उइथड्रनि प्रसेसआव दङ दा बेखायनो जोङो टेबोलाव मजियाव बारग' एनडिबिफोरनि जिखिनि गौथुम दङ जोङो जिरायनानै मोनसे डिसिसननि गेजेरजों जों बे प्रक्रियाखौ आवगायनांगोन ओरैनो धरना होलाबायबा जानाय नङा दिनैनि जि धरना जोङो सानै हयै जिल्ला आन्सलिक गासै जोंनि इन्टेलेक्सुवेल वेलफेयारजों रायलायनायनि उनावसो बास्तब महराव जोङो दिनै धरना होनायनि पर्यायाव फैदों बेखायनो एनडिबिनि जिखिनि इस्यु दङ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल ज' रायलायनायनि गेजेरजों प्रसेसा सोलिबाय थादों जेला सम जागोन प्रपार डिसकासन प्लेनिं पलिसिनि गेजेरजों गणतान्त्रिक आवाज होनाय गणतान्त्रिक धरना होनाय बे टाइमाव सोलिगोन ससियेल मिडियायाव सोरबा कमेन्ट होगोन सोरबा इन्डिभिजुवेलि बुंगोन बेजों जोंनि जि स्ट्रेटेजि जोंनि जि पलिसि बियो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिनि जुदि जोङो सिस्टेमेटिक मोनसे प्लेनिं पलिसि थायाबा बे जोंहा आस'खान्दा जागोन दा बेखायनो मोनफ्रोमबो सोमावसारनाय आन्दलन परिकल्पनाया मोनसे सिस्टेमेटिक प्रसेस पलिसि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जायो आबेगाव जों खोथाफोरखौ बुंबानो जाया दिनै जों आबेग जादों बर' मिडियामनि इस्युखौ लानानै जोङो दिनै रागा जोंदों खुद्रिदों सेन्टिमेन्ट इमसन दिनै जोङो जादों आरो बिनि जाहोन दङ दा एनडिबि रिलेटेड इस्युखौ लानानैबो जोङो सम आरो थासारियाव गासैजोंबो रायलायनानै मोनसे पर्यायाव जोङो डिसिसनखौ लाहैनांगोन आरो प्रसेसा जिहेतु सोलिबाय थादों दा बेखायनो जोङो बेखौ नेनांगोन